आं कमलकान्त बसुमतारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं दिनै आसामनि गिबिसारिफोरनि रादाब बिलाइनि बिखंफोराव सेबखांजानाय गाहाय रादाबफोरखौ फरायनानै खोनासंनो थाखाय आङो नुजाथिदों। गिबियावनो लादों सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बेहाय दङ गिबियावनो सोरबां सुबुं बिहुराम बर'नि मुंख्लं सान। बे दिनै आरो 27 सेप्तेम्बराव बिथांखौ सोरबा दुथांफोरा गावथारदोंमोन। बिनि उनाव जाबाय एबसुआ आबुं टिभि चेनेल खालामनांगौनि थाखायसो दाबि दैखांबाय थादों दिपेन बर'। बिनिफ्राय मानास हाग्रामाखौ दावबायारिफोरनि थाखाय खुलिफिनसिगोन, बे 1 अक्ट'बरनिफ्राय जागोन। बिनिफ्राय फरेस्ट वैश्य फाउन्डेसननिफ्राय साबसिन फोरोंगिरि बान्था मोनगिरि मानब कुमार रामसियारिखौ बर' लिरग्रा जथुमा मान बावदों। बेनि उननि रादाबा जाबाय आथिखालाव कंग्रेसनि सम गैलिया, कंग्रेसनि समा आगोलावसोमोन, रेवरेवा नार्जारिया बे खोथाखौ बुंदों। नरेन्द्र मोदी गो बेक होननानै भारतनि गाहाय मन्थ्रिखौ आमेरिकायाव लाजि फोनांदों। बेनिफ्राय जाबाय मा गथ' गोरलैखौ जानला मानला बामनो हामा, प्रमिला रानी ब्रह्मआ बुंदों। सोरनावबा मा बेमार दङ, मा भाइरास दङ, बेनि थाखायनो बामजाया आरो साखोन सिखोन नङाबा। बिजनी बरपारा मानास दैमायाव ना सारग्राफ्रा गंसे बाइक बोखांनो हादों। बेनिफ्राय खेलानि साबा सुबुंजों लोगोआव गं 14 खावनाय कम्पिउटारफोरखौ नगाव जिल्लानि धिंनिफ्राय मोननो हादों। बेनि उननि रादाबा थाइलेण्ड आरो चीननो 100 एमटि मम नुमलीगढ़ रिफाइनारिया दैथायहरदों। मम केन्डेल। इराननि फजल अन्नासालिया प्र' काबाडि लीगनि बलियाव 1 कौटि रां मोननो हानाय गिबि गेलेगिरि जानो हादोंमोन। बेखिनियानोसै। बेनिफ्राय मोनसे अदेबा रादाब दङ जे फैगौ नभेम्बर दाननि 5 खालार खालि तेलुगु सावथुन जार्सिया हिन्दी रावजों रिलिज जासिगोन। इंखंनिफ्राय बेखिनियानोसै। दानिया जों थांदिनि अग्रदुत रादाब बिलाइयाव। अग्रदुतआव रादाबा दङ बे विभिन्न उन्नयन परिषदर पुঁজি ব্যয়ত জনগোষ্ঠীয় সংগঠনক সামিলৰ সিদ্ধান্ত। যে गोबां जि जनगोष्ठीय आफादफोर दङ बिसोरनो जौथायनि जौगानायनि पुंजी राननो लादों आरो बे पुंजीखौ खिस्ति रानगोन। बेनि उननि रादाबा जाबाय আজি বিশ্ব पर्यटन दिवस। राज्यत बहु ঐতিহ্য মণ্ডিত কীৰ্তিচিহ্ন অৱহেলিত। दिनै बे 27 सेप्तेम्बरा मुलुग दावबायारि सान, बेखौ जेरावबो फालिदों। दा जोंनि भारतआवबो बेखौ फालिनाय जादों। बेनि उनाव जाबाय मा राज्य द्रुतगति ट्राक कृषि भूमि। जे गोबां हाखौनो आबादनि हाखौनो आबादारिफ्रा फानदों बेफारि मानसिफोरनो, आरो सोरबा फेक्टरि गायसनदों, सोरबा इन्डास्ट्रि गायसनदों, सोरबा दखान बानायदों, आरो बिदिनो जे सारा आसामाव आबादनि हाया खमायलांबाय। बिनिफ्राय जाबाय मा ब्रह्मपुत्रत नामि सन्धानहीन 4 किशोरर 3 जনৰ मृतदेह उद्धार। ब्रह्मपुत्रआव दुगैनो ओंखारदोंमोन नामा, नाथाय मा जाखो बिसोरो हयथ' गासोदोंमोन, आरो बेहाय जे सिखाव बाला होननाय दङ, जे गाबानो थ्रोब थाङो, रैखा मोननो बाब्राबबाबो थ्रोबसो हाबलांसिनो, बेहाय गोग्लैनो हागौ बिसोरो।
बिनिफ्राय जाबाय उपनिर्वाचनर जोरदार प्रचार आरम्भ मरियनिर सभात हेराङा उपस्थिति जे जि उफेरा बिसायख'थि बिनि थाखाय जोबोद जोरदार माबा खालामदों फोसावनाय मिटिंफोर खालामदों बिजेपिया मैयानियाव जे मानसिफ्रा इसेल'मोन अखमर बिज्ञानी डक्टर बिनय हयकियाले हान्थि स्वरूप भाटनगर बटा जोबोद मोजां रादाब आसामनि सासे साइन्टिस्ट मुङा डक्टर बिनय हयकिया बेनो शान्ति स्वरूप भाटनगर बटा बा बान्था होनाय जादों बेनिफ्राय जाबाय मा राष्ट्र विरोधी कार्यर बाबे अखमत 7 कौटि संग्रहर अभियान PFI बे PFI आ मुस्लिमनि रैखाथिनि थाखाय माबायदि रैखाथिखौ बुंस'नो हाया मुस्लिमनि रैखाथि आरो बेरेखाजों दावहा नांनो सरकारजों दावहा नांनो थाखाय थाखा बुथुमदोंमोन बेहाय आमसुआबो लोब्बा दङ 7 कौटि बुथुमदोंमोन बेनिफ्राय जाबाय मा नारी सबलीकৰণৰ पथ देखुवाले कभिड परिस्थिति दा कभिड हाल-सालाव गोबां हिन्जावफोरा आइजोफोरा खामानि गैयै जादोंमोनब्लाबो लासैनो बिसोरो साहस खालामनानै माबा माबि लामा दिहुनदोंमोन सोरबा पिलपिलि सलायदों सोरबा दखान होदों बेबादि बेनो बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय निषेधाজ্ঞার পাছত তুরস্কই কলে আমি রুশ ক্ষেপণাস্ত্র পুনর ক্রয় করিম তুরস্কआ सोवियत रुसियानिफ्राय मिसाइल बायगोन हेंथा होदोंब्लाबो तुरस्कआ बेखौ बायथारगोन रुस हादोरनिफ्राय बेनिफ्राय प्राक्तन राष्ट्रपति प्रणब मुखार्जीर कन्यार सक्रिय राजनीति त्याग घोषणा बे कंग्रेस दंमोन बे आइजोआ नाथाय दा बे जि थाजिम राजखान्थि बेनिफ्राय जिरायसिगोन होननानै बुंदों भारतक निरापत्ता परिषदर स्थायी सदस्य भुक्तिर पक्षकता राष्ट्रपति बाइडेनर आमेरिकानि हादोरगिरि जो बाइडेना भारतखौ सिकिउरिटि काउन्सिलनि गागि सोद्रोमा बानायनो थाखाय गोसो फोरमायदों बेनिफ्राय सन्त्रास दमनत बृहत साफल्य काश्मीरत बिजेपि नेता हत्याकारि सन्त्रासबादी धराखायि 2 जन काश्मीराव बे बिजेपि दोलोनि दैदेनगिरिफोरखौ फुथारनाय जि थिउरिया बे थिउरिया सानैखौ गावथारनो हाबाय बेनिफ्राय तालिबान राजत पुनर बर्बरता अब्याहत आमेरिकाय कले तमालकर जघन्य कार्य आमी प्रत्यक्ष करि आछो आमेरिका बुंदों जे तालिबान नोंसोरनि जि गाज्रि खामानि मावनाय इनाय खामानि मावनाय बेफोरखौ जोङो नायगासिनो दङ होननानै बुंबाल'थ' जानाय नङा होबथानायनि राहा खालामनांगोन खैफोदाव गोग्लैनाय मानसिफोरखौ रैखा खालामनो नाजानांगोन अधिकृत काश्मीर पर सन्त्रासर घाटी उत्खातर दाबित बिक्षोभ पाक अधिकृत काश्मीर बाखिर पक जायखौ होनो पाकिस्तान अकुपाइड काश्मीर बिनि थागिबिफोरा पाकिस्ताननि जि अनसुंथायाव बा रां मददाव थिउरियाफोर खामानि मावगासिनो दङ बैसोरनि घाटिफोरखौ उख्रायनो थाखाय उत्खात खालामनो थाखाय दाबि खालामदों मोजां बाथ्रा बियो राष्ट्रसंघ तालिबानक स्वीकृति प्रदानर इंगित रासियार बैदेशिक मन्त्री नै माबा जालायबाय रासियानि फरेन मिनिस्टारा तालिबानखौ बा तालिबान सरकारखौ गनायथि होनायनि इसारा होदों बे माबायदिबा जालायखो बिनिफ्राय क्रमागत तृतीय जय हिरखट सुपार किंग्स साननाय सुपार किंग्स आरो बिसोरो थामथि खेबनि थाखाय कन्टिनिउ लागातार लान्थ्रियै देरहागासिनो दङ बेखिनियानोसै अग्रदूत रादाब बिलाइनिफ्राय रादाबा बेनि उनाव जों थांदिनि असमिया प्रतिदिन होननाय रादाब बिलाइयाव बेहाय दङ विकल्प मूल्यायनरे उत्तीर्ण हुआ लाख लाख शिक्षार्थीक লৈ শিক্ষা বিভাগৰ হেতালি কলেজত 1200 উচ্চতৰ মাধ্যমিকত 2272 শিক্ষক পদ খালি
दा कलेज आरो हायार सेकेन्डारिफोराव इसिबां जे फोरोंगिरिनि आंखाल जानानै दं मासि लांदां गोग्लैनानै दं बेफोरखौ सुफुंनो थाखा दावरा खालामाखै नाथाय 1 अक्ट'बरनिफ्राय क्लासखौ फुरायै खालामनो थांखि लादों आसाम सोरखारा मा खालामनो सानदों बेनिफ्राय एपिडिसिएलर শীর্ষ বিষয়াৰ নিৰ্দিষ্ট ঠিকাদাৰৰ বুজাবুজি গ্ৰাম্য বৈদ্যুতিকৰণৰ 1718 কোটি লুণ্ঠনৰ স্বাৰ্থত নিবিদাৰ চৰ্ত সলনি मा जे बे एपिडिसिएलनि कान्ड कारखाना जे सोर दालालजों माबायदि खामानि मावो सोर ठिकादारजों माबायदि सुक्ति खालामो जे बिनि थाखायनो बे साख्रिया थिसननायाबो नकलजोंनो जाबाय आरो जि ठिका खामानि होनाय बेबो दुर्नीति बेहाय एपिडिसिएलनि मावख'गिरि दीपांकर दिहिङिया लोब्बा दङ दा भिजिलेन्स कमिटिया बेखौबो हमगोन তাই আহোমৰ জনজাতিকৰণ সন্দৰ্ভত শীঘ্ৰেই হ'ব ত্ৰিপাক্ষিক বৈঠক তাই আহোমफोरनि জনজাতি खालामनायनि सोमोन्दै थाबैनो 3 खनायारि मेल जगोन सोरखार ताइ आहम आरो सोरबा मोनसे बेनिफ्राय 94 দিয়া গৰুখুটিত উচ্ছেদৰ নিৰ্দেশ পেলাই থৈ দিছিল উপায়ুক্তে 1994 मायथाइयावनो 1994 मायथाइयावनो गरुखुटि थलपुराव बे हा दखल खालामनानै न' लुनायफोरखौ उच्छेद खालामनो थाखाय अर्डार हरदोंमोन नाथाय डिसिया बेखौ गारनानै दोनदोंमोन बा खोख्लैनानै दोनदोंमोन मावाखैमोन बे बिनिफ्राय अखान्त अखम 7 कौटि टकिया ब्लुप्रिन्ट PFI बेखौ आगोलावबो फरायबाय बेनिफ्राय গোৱালপাৰাৰ নলংগাৰ থেপকাইত যুৱকৰ মৃতদেহ উদ্ধাৰক লৈ উত্তেজনা প্ৰেমিকাৰ আত্মীয়ই মিৰাজুলক হত্যা কৰি পুখুৰীৰ পাৰত পুতি থৈছিল মৃতদেহ मा होनबावो गोसोआव थानाय सिख्लानि नखरनि मानसिया बे सिख्लानि गोसोआव थानाय हौवा मिराजुलखौ बुथारनानै फख्रि सेराव फबनानै दोनदोंमोन बेनिफ्राय पन्चायत ग्रामोन्नयन 13,200 ठिकाभित्तिक बिखया कर्मचारीक बदलिर निर्देश पन्चायत आरो ग्रामोन्नयनाव 13,200 बे कन्ट्रेक्चुअल मावफारियाफोरखौ ट्रेन्सफारनि अर्डार होदों दिल्लीर शिशुगृहरपरा अखमर एगराकी सह 4 किशोरीर पलायन दिल्लीनि बे उन्दै गथ'फोरनि जि बादा बेनिफ्राय 7 गथ'फोर खारखुमादों आसामनि सासे दं आरोहाय भारतत बिकृत হৈছে देशद्रोहितार संज्ञा भारताव जे हादोर बेरेखा बिनि जि बुंफुरलु बे गेबें नंलिया गुबुंले जाबाय बेनिफ्राय जाबाय मा नैबे स्वच्छता गण आन्दोलনৰ परिरत কৰিছিল गान्धीजीয়ে नरेन्द्र मोदीया बे खोथाखौ बुंदों जे महात्मा गान्धीया स्वच्छताखौ मोनसे माहारियारि सोमावसारनायाव महर होदोंमोन राजस्थानाव धरा परिल 5 जन ब्लुटुथ सेन्देल माबादि जे नकल खालामनायनि कौशलफोरा सेन्देलाव जुथायाव ब्लुटुथ फिटेड आरो खोमा सिङाव बिराद फिसा खोनानो मोनग्रा जन्थोर आरो बिनि दारै बाहेरानिफ्राय नकल खोन्थाहरबाय थादोंमोन आरो बेखौ हमनो मोनबाय आरो काबुलरफोरा बिमान सलायबोलै तालिबानर आह्वान तालिबानफोरा खावलायदों काबुलनिफ्राय जाहाथे हादोरफोरा एर'प्लेन बा बिरखं सलायसै नाथाय पेसेन्जार जायाबा माब्रै सलायनो जम्मु काश्मीराव हेनार गुलित निहत 2 सन्त्रासबादी जम्मु काश्मीराव
जोंनि सानथ्रिनि गुलियाव सानै थिउरिया नि जिउ खहा बेनिफ्राय मेडिकेल नाम भर्तिर परीक्षा जालियाति मेडिकेलनि जे एडमिशननि एन्ट्रेन्स एग्जाम बेहायबो जालियाति जादों दुर्नीति जादों सत्ताधिकारी ग्रेप्टार सिबिआइआ बेनि बिगोमाखौ हमनो मोनदों बा हमबाय बेखिनियानोसै बेनिफ्राय जों थांदिनि दाना नियमिया बार्ता होननाय रादाब बिलाइयाव बेहायबो मोननैसो रादाब दङ आरो बाखि माखाया अग्रदूत आरो माबायाव प्रतिदिनाव ओंखारखानाय बेहाय दङ मूल अभियुक्त आताउर रहमान सह एकांशर आगतिया जामिনৰ तत्परता एपिडिसिएल नियुक्ति परीक्षा केलेंकारी एपिडिसिएलआव जि साख्रिया थिसननाय बिनि जि आनजाद बे आनजादाव केलेंकारी खालामदोंमोन बिनि गाहाय दायनिगिरि जाबाय आताउर रहमान बेखौ हमबाय आरो जामिन होनो थाखाय सोरबा सोरबा जोबोद नाजागासिनो दङ बेनिफ्राय मोनसे जाबाय मा जालियातिर बाबे शिक्षकर साकरि हेरुवेसल मृत्यु पबনৰ पितृ बै सासे बाइगर मृत्यु पबन होननाय दालालबो बियो बिनि बिफाया जालियातिनि थाखायनो साख्रिखौ खोमानांदोंमोन दा बिफायानो दुर्नीतियाव दंमोन फिसालायाबो दुर्नीतियाव थाबाय आरो बिदि जायो बिफाया गाज्रिबा फिसालायाबो गाज्रि जानो हागौ गासैबो नंजोबाबो सोरबा सोरबा जायो आरो बेनिफ्राय 30 नभेम्बर भितर ताई आहम उन्नयन परिषदলৈ 125 कोटी टका दा ताई आहम उन्नयन परिषदनो डेभलपमेन्ट काउन्सिल ताई आहम डेभलपमेन्ट काउन्सिलनो फैगौ नभेम्बर दाननि गेजेरावनो 125 कोटी रां हरनाय जागोन बिनि उनाव रादाबा जोङो दस्रायाव थांदिनि बे नियमिया बार्तायाव बेखिनियानोसै दा आमारखमाव दङ रादाबा नैबे लाख लाख टका बिक्री टेटर भुआ प्रमाण पत्र मा होनबावनो टेट पास जानायनि नकल सार्टिफिकेट फोरमानलाइ गोबाङानो मोननो हादों लाख लाख टाका होनानै आरो बिसोर मा फोरोंगोन आरो जायफोरा गमामै पास जानाय बिसोरो साख्रि मोनालासिनो थानांसिगोन देखर शेयार बाजाराव बरपेटियार शक्तिशाली खस मैयाबो फरायदों बेखौ मोनदों जे हादोरनि जे शेयार मार्केट बे शेयार मार्केटआव बरपेटानि मानसिफोरा गोबां रां थिसनदों रां इनभेस्ट खालामदों आरो बेनिफ्राय एकेटि हुरत बाहिति बन्धा होननाय मोनसे बेनि उनाव जाबाय कुरुक्षेत्र बिदि ह कपौ निधन दावथु फुथारदों बे पुरादन मुलिखौ गमाव नङाबा मायाव लगायनानै ओंखामाव लगायनानै सारना होयो आरो बेखौ दावथुफोरा जायो दस्रा दाउफोरा जायो आरो बिदिनो रोदाव थैनाङो सिबायफोर दा बे प्रकृति प्रेमीफ्रा मिथिंगायारि अनफावरिफ्रा बै दायनिगिरिफोरखौ हमनो थाखाय दाबि खालामदों दुबाइ आन्तराष्ट्रीय सौन्दर्य प्रतियोगितार खिताब जिनिले अखम कन्या हागरिकै आसामनि आइजो सासे सागरिका मुंनि बियो दुबाइयाव जे मुलुगनां समायना बादायलायनाय समायना सिख्लाफोरनि बादायलायनाय बेहाय देरहानो हादों चेम्पियन जादों बे डक्टर अन्यन्या गस्वामीले एम्सर बिखेक बता सासे आइजो आसामनि डाक्टर अन्यन्या गस्वामी बेनो एम्सआ बान्था होदों रादाबखौ मोजाङै मिथिनोब्ला जोङो रादाब बिलाइखौ बुथुमनानै फरायनांसिगोन हजाय दालालर बिरुद्धे अभियान अब्याहत हानि दालाला दा जे हमलागासिनो दङ बे हजायावबो बे गोख्रोङै सोलिगासिनो दङ डिजेलर दाम पुनर बारिल लिटाराव बृद्धि 25 पैसाखै डिजेलनि दामा आरो बांफिनबाय लिटारसेयाव 1 लिटाराव
25निफ्राय 27 फैसा बांबाय आरो बे सौदी आरबाव भिक्षा निषिद्ध सौदी आरबाव मागिनाय बृत्तिखौ मागिनायखौ बन्द खालामदों भिक्षारिफोरा मागिनो मोना आरो जुदि हमजायोब्ला बेखौ जेलाव सोनानै दोनगोन আহিয়াছে সাগৰীয় ধুমুহা गुलाब होननाय मोनसे लैथोनि बारहुंखा अन्ध्र प्रदेश ओडिशा बेड एलार्ट अन्ध्र प्रदेश आरो ओडिशाखौ गोख्रों एलार्ट होदों सांग्रांथि होदों बेखिनियानोसै बिनि उनाव जुगसंख होननाय बांला रावनिफ्राय जों मोननैसो राव लानोसै बेहाय होनदोंमा मोदीर जन्य भारत आज विश्व नेता सोरबा बुंलायखो मोदीनि थाखायनो भारतआ दिनै मुलुगनि दैदेनगिरि बेनिफ्राय अध्यापक इत्तेहाद फ्रन्ट आमसुर सय नेतार प्ररचना ग्रेप्तार इंगित बिसोरो बै जे 7 कौटि रां बुथुमनाय बै धलपुरनि एनक्रसारफोरनिफ्राय बे खामानियाव लोब्बा दंमोन दा इसोरखौ हमनायनि इंगित होदों बेनिफ्राय जाबाय मा उच्छेद अभियान गृह अग्निसंयोग करेছে उग्र साम्प्रदायिक ब्लक दा जायफोरा उच्छेद खालामनो थांदों एभेक्सन खालामनो थांदों बिसोर सावाखै नाथाय बायगर मानसिफोरासो बै उच्छेद खालामजानायफोरनि न'फोरखौ सावग्लुंनानै होदों दायखौ जाहाथे सोरखारनो जाबसिननानै होनो हायो बे एकतार मध्य कच राजबंशीदेर शक्ति मुख्यमंत्रिया बुंदों गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया खौसेथियावनो कच राजबंशीनि गोहोआ गतिके खौसेयै था बिदि जादों आरो बिनिफ्राय सोरबा बुंलायखो बीजेपी तो डांसिंग ड्रैगन बीजेपीआ डांसिंग ड्रैगनसो बे बीजेपी नेतार खुनि खतम काश्मीराव बीजेपी नेताखौ फुथारनाय बे थिउरियाखौ फुथारनो हाबाय मैया जों बेखौ गुबुन रादाब बिलाइयाव फरायदों दा जुगसंखआव बेखिनियानोसै बेनिफ्राय दाना दैनिक जन्मभूमियावबो मोननैसो रादाब गुबुन दङ जेखौ जोङो अग्रदूत आरो प्रतिदिनफोराव मोनाखै बे जाबाय ओरैहाय नैबे टेट उत्तीर्णर भुवा प्रमाणपत्रे नियुक्ति এটা শক্তিশালী চক্ৰ জড়িত থকাৰ অভিযোগ বৃহৎ অংকৰ ধনৰ লেনদেনৰ অভিযোগ শিক্ষা বিভাগত হাহাকাৰ सोलोंथाइ बिफाननि बिराद हुलुस जे टेट पास जाया गोबाङानो टेट पास जानायनि फोरमानलाइ मोनदों लाख थाखानि बिनिमयाव आरो बेहाय बबेबा मोनसे सोरबा मोनसे बिराद गोख्रों माने फान्दायसुला आफाद थानो हागौ जड़ित बेनिफ्राय हाथत नागालेण्डर बन्दुक लै सन्त्रास ललित प्रजापत होननाय जाय खालि गाज्रि खामानिल' मावो जौ साप्लाय खालामो फरेननिफ्राय सिगारेट बिरि गान्जा गय लाबोयो बे नागालेण्डनि सिलाइजों सिगिदों बे मानसिया बेनिफ्राय थावरा बीजेपीर बिखाल जगदान समारोह थावरा समस्तियाव बीजेपीआव हाबनायनि बिराद मोनसे गिदिर मेला जादों आरो राज्य दल प्रार्थी थावरा बाखि भट निदिये सुशांत बरगया बुंदों राज्यनि दल तारमाने अखिल गगैनि दलनो राज्योफोरा भट होनाय नङा बे जादों बेनि उनाव फैबाय অসম एमएसआर बक्सिंग समिति गठन बेहाय रादाबाव मा दङ बेखौ जों फरायबा मिथिसिगोन बक्सिंनि जे कमिटि बेनिफ्राय जोङो गुबुन गांसे रादाब बिलाइयाव थांसै बे जाबाय दैनिक असम बेहाय दङ खिलन्जर भूमिर अधिकार राजनैतिक नाटक
বা राजनीतिक नाट हरिशंकर ब्रह्मर प्रतिवेदन 6 नं दफा कमिटिर अखमियार सुरक्षार प्रस्ताव धोआ सांगत हरिशंकर ब्रह्मखौ लानानै जि मोनसे कमिसन दादोंमोन बे कमिसननि कमिसनार हरिशंकर ब्रह्मआ मोनसे रेबसुंथाइ होदोंमोन बेखौ जेबो खामानि मावाखै 6 नं आसाम सुक्तिनि 6 नं दफाखौ लानानै मोनसे रेबसुं होदोंमोन नाथाय बे रेबसुंखौ जे खामानियाव बाहायाखै सरकारा चेलेन्जार भूमिर अधिकार राजनीतिक नाटक थागिबिफोरनि हानि अधिकारखौ लानानै हानि मोनथायखौ लानानै जि माबा खामानि बियो सासनाव थानाय राजखान्थि दोलोनि राजखान्थि नाटकनि बादि मोनबो नङा बेनिफ्राय प्रतिबाद कराto नागरिकर कर्तव्य बेखौ ब्रजमोहन शर्मा बक्तृता अनुष्ठानाव सोरबा बुंदों प्रतिबाद खालामनाया नागरिकनि कर्तव्य नंगौ বেতন বঞ্চিত হব হেজাৰ হেজাৰ শিক্ষক শিক্ষা বিভাগৰ নিৰ্দেশনাক লৈ অসন্তুষ্টি যে गोबां मास्टारफोरा बेतन मोननाय नङा सोलोंथाइ बिफाननि माखासे बेले बेजे जि बिथोन बे बिथोना बेखौनो इंगित होयो बिनिफ्राय भारत बन्दर कार्यसूची राज्यर सफल करार आह्वान आबादारिफोरा एखौ खावलायदों जे भारत बन्दनि दिनैनि सानाव 27 सेप्तेम्बराव जि भारत बन्द होदों बेखौ जाहाथे बयबो जाफुंहोयो खावलायदों आरो गलाब घूर्णिया कबाले अन्ध्र प्रदेशआव नांहैबायानो गलाब होननाय सागरनि बारहुंखाया बिनिफ्राय फैबाय বিটিআৰৰ 52 জন হাইস্কুল শিক্ষকৰ দৰমহা বন্ধৰ নিৰ্দেশ বিটিআৰ सरकारा বিটিআৰनि सोलोंथाइ बिफाननि जि डिरेक्टर जगदीश ब्रह्म बिथाङा बेखौ अर्डार होनांदों जे 52 फोरोंगिरिफ्रा नकल बीएड डिग्रीनि सार्टिफिकेट लानानै टेट पास जानायनि सार्टिफिकेट लानानै साख्रियाव हाबदों दा बेखौ हमनो मोनबाय बिसिनि बेतनखौ बन्द खालामनो थिनदों दा 52 गेजेराव बाक्सायावनो हारसिङै 41 आरो 11 गुबुन जिल्लायाव बाक्सायाव इसेबांखिनि जादों बिनिफ्राय धुमुहा डिफु चिकित्सा महाविद्यालय बिस्तर क्षति बारहुंखायाव डिफु सावस्रि सोलोंसालिनि गोबां खहा जादों बिनिफ्राय जाबाय नैबे प्रभावशाली राजनीतिक नेता शीर्ष আমলা বিষয়াৰ লগত উঠা ফটোৰে ঘনিষ্ঠ বুলি পৰিচয় দি পেলাইছিল প্ৰবঞ্চনাৰ बेखायनो सेल्फी टेल्फी लाहोनाङा बे बाइगर मानसिफ्रा आरो गाज्रि मानसिफ्रा बिदिनो सेल्फी लायो गिदिर मानसिजों आरो आंहा बेजों बेसेबां सोमोन्दो दङ बे आरो गावखौनो गिदिर मानसि जाहिर खालामो गवार स्थापन विश्वर प्रथमथ फुरा मिउजियाम गवायाव मुलुगनि मादावनो गिबिसिन सुरा मिउजियाम जौनि मिउजियाम मा होनबावनो जौनि मिउजियाम बिनिफ्राय जाबाय नैबे অসম বক্সিংৰ নতুন সভাপতি কমল গয়াৰী होननाया बे बक्सिं कमिटिनि बक्सिं एसोसिएशननि
बे आफादगिरि महरै सायख'जाबाय। महिला डाबल्सआव सानिया चेम्पियन। महिलानि आइजोफोरनि डाबल्स गेलेनायाव बे अस्ट्रभनआव जादों। बेहाय सानिया मिर्जाया चाइनानि गावनि लोगोजों झाव होननाय लोगोजों देरहासारनो हादों, चेम्पियन जादों। इनिफ्राय खेलुवार साइस्थ' बीमा बाध्यतामूलक करिले गुवाहाटी क्रीड़ा हन्थाय। गुवाहाटी क्रीड़ा हन्थाया गेलेग्राफोरनि हेल्थ इन्सुरेन्स सावस्रि बीमा खालामनो बाध्य खालामदों। बेखौ खालामथारनांगौ बे आरो बेखिनियानोसै दिनैनि रादाब बिलाइफोरनिफ्राय गाहाय रादाबफोर फरायनाया। जोबथारनायाव आं नोंथांमोना आंनि गोरबो सिंनिफ्राय मोजां मोननाय, हामलायनाय आरो साबायखर बावनानै एसेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों।